हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरनाय थाबावबायदि स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै नोंथांमोना मिन्थिबाय थानो थाखाय आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियाव थानाय बेलनि अल नटिफिकेशनखौ प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे आंनि गोदान भिडिअफोरनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो मोनहैयो दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानैनो मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों। स' लोगोफोर भिडिअफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर आं दिनै 2023 मायथाइयाव दिहुनजानाय साल्टे फिल्म प्रडाक्शन बेनारनि आन्दाराव फैनाय आरो बिथां प्रबिन बर' एबा मैथा बर'जों दिहुनजानाय मोनसे आबुं बर' सावथुननि सायाव सुंद' आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। स' लोगोफोर बे आबुं बर' सावथुननि टाइटेलानो जाहैबाय अख्रां गंसे दे लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां दे जोंहा अख्रां गंसे आबुं बर' सावथुनखौ जायफोरा गामि बायदिफोराव देखायनायाव नायाखै एबा नुवाखैमोन अब्ला नोंथांमोना दायो नायनो हासिगोन दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे आबुं बर' सावथुननि पार्ट 1 भिडिअखौ जाहा रिंसार ब्रह्मा चेनेलाव आपल'ड खालामनाय जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन जायफोरा दासिमबो बे आबुं बर' सावथुननि पार्ट 1 भिडिअखौ नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायहैदो दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों दे लोगोफोर नोंथांमोना चेक खालामहैबानो जाबाय दे। स' लोगोफोर जोंहा बेबायदिनो माखासे पार्टफोरखौ नायबावनो थाखाय रिंसार ब्रह्मा इउटुब चेनेलाव थांनानै भिडिअखौ नायहैबानो जाबाय दे लोगोफोर। मानोना नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लानो बिथांमोना भिडिअखौ थाबैनो रिलिज होगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर बिब्दिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' लोगोफोर गुबुन मोनसे पार्टआ जुदि रिलिज जायो अब्ला नोंथांमोननिसिम आं गुबुन मोनसे भिडिअजों आपडेट खालामना होगोन दे लोगोफोर। स' नोंथांमोना भिडिअनि आपडेटखौ मोनबाय थानो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला जों गुबुन मोनसे पार्टखौ साननैसो नेना थासैलाय दे लोगोफोर। स' नोंथांमोन भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दे। एसेनोसै गोजोन